हेलो लोगोफोर बरायबाय आंनि चेनेलाव आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बिनि लास्ट डेटआ जोबथारसिगोन बेनो जाबाय 7 डेज बारायनानै 7 जुनसिम खालामदों लास्ट डेटखौ। दा बेयाव माखासे मिथिनो गोनां गोबां बाथ्रा दङ जेरै एग्जाम एडमिट लोगोसे माबादि सेलेक्सन खालामगोन आरो बेयाव मा डिफारेन्स थागोन आरो लोगोसे नोंथांमोननि फरायनाया माबादि जानांगौ बिनि सायाव जों बेयाव गासैबो बाथ्राखौ जों बेयाव रायलायगोन। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन। दा लोगोसे गोबां बाथ्रा हाबना दङ खायसेनिया जाबाय पेन्डिं जादों एग्जाम फिसा। दा मा जागोन नोंथांमोना एग्जाम फिसा पेन्डिं जायोब्ला एडमिट एबा एग्जाम होनो मोनगोन ना मोना बिनि सायाव गोबां साननांगौ दङ। आं बेखायनो नोंथांमोनजों बेयाव माखासे डिटेल्सखौ लाना फैदों। दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनाय फै लोगोफोर अफिसियेल साइटआव भिडिअखौ बारा गोबाव खालामा जों मेन बाथ्राखौल' जों बेयाव सावरायगोन। दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव sebaonline.org आव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 बेवहाय आलदा होखादों। ओंखायनो नोंथांमोना जि पस्टआव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मिथिखागौ जे एप्लाइ हियाराव थुनांगौ होननानै। दा ओंखायनो जों ग्रेड 4 खौ नायग्रोबाय। दा ग्रेड 4 सिगांनिफ्रायनो जों रायलायगासिनो दङ जे बेयाव सोर एप्लाइ खालामनो हायो। बेनो जाबाय नोंथांमोना एचएस पाससिमल' बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो। 8 पासनिफ्राय एचएस पासआल'। ग्रेजुवेट जानायफोरा बेयाव हाया मानोना नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव थाखायो अलरेडि डिग्री पास होननानै अब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन। डकुमेन्ट भेरिफिकेसनाव नोंथांमोनखौहाय लाखिगोन नोंथांमोननो साख्रि होनाय जानाय नङा मानोना बेयाव होनखादों एप्लाइ खालामनाङा होननानै। स' बेखौ आं क्लियार खालामबाय। नाथाय मोनसे बाथ्रा जुदि नोंथाङा डिग्री पास नाथाय नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जुदि एचएस पासल' दङब्ला स' नोंथांमोना हागोन जेबो नङा। नाथाय नोङो डिग्री पासआ बेयाव हाया। थ' बिनिफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा बाव जे 8 डिटेल्सनि नोंथांमोना 8 पास डिटेल्सखौ होआब्ला स' नोंथांमोना ए पस्टआव एप्लाइ खालामनो हाया। अनलि बि पस्टआवल' हायो ग्रेड 4 लेभेला। बिनिफ्राय जाय नोंथांमोना 10 पासआ जायफ्रा ड्राइभिं लाइसेन्स दङ ना अब्ला ड्राइभार पस्टआव ग्रेड 3 आव खालामनो हायो। आरो लोगोसे जायफ्रा एचएस पासल' नोंथांमोना बोथ साइड एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 3 आवबो ग्रेड 4 आवबो बेखौ आं क्लियार खालामखाबाय सिगांनो। बिनिफ्राय लोगोफोर गिबियाव रायलायोब्ला जोङो एग्जाम फिसनि खोथा दङ। एग्जाम फिसआ जाबाय 150 ग्रेड 4 लेभेलाव आरो ग्रेड 3 आव जाबाय 250 मोनसे केटेगरियाव। दा मोननै मोनथाम खालामबा बे नोंथांमोननि खोथासै। बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय एग्जाम फिसआ पेन्डिं जादोंबा स' नोंथांमोना कल खालामना सोंहरनो हागोन। नाथाय कलआ इसेबां रेसपन्स जायाखै। जुदि दासिमबो पेन्डिं जादोंब्ला स' नोंथांमोना रिपेमेन्ट खालाम होमबासो एडमिट मोनगोन आरो नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन। नङाबा नोंथांमोना एडमिट मोननाय नङा मानोना नोंथांनि आइडिनि एगेन्स्टआव जुदि फिसआ थाङाब्ला बोरै एक्सेप्ट खालामनो। थ' बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। ओंखायनो आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना जाहाथे सानै हय फिसखौहाय पेमेन्ट खालामफिनो। बेखौ आं क्लियार खालामबाय। बिनिफ्राय लोगोफोर एग्जामा माब्ला जागोन गोबां कमेन्ट्स खालामो जे दायो एग्जामनि जेबो आपडेट गैया। नाथाय लास्ट डेटआ 7 जुनसिमब्ला जों हमना लानो हायो 1 मान्थ्स गाहाम थायो गेप्स 1 मान्थ एबा 2 मान्थ्स गाहाम थायो। अब्ला जुलाइ नङाबा आगष्ट'आव जानायनि एग्जामा जोंहा चान्सखौ नुहुरदों। ओंखायनो नोंथांमोनाहाय जाहाथे गोसो होयो। आरो एग्जामाव स' नोंथांमोना मा रावजों लिरनो मोनगोन लेंगुवेजआ गासै मोनब्रै थागोन। बे मोनब्रैनि गेजेराव दा साननांगौआ बेसो डाइरेक्ट प्रिन्टेड पेपार फैगोन नामा। दा लोगोफोर डाइरेक्ट नोंथांमोननि एगेन्स्टआव प्रिन्टेड पेपार फैगोन नामा जे जों सेलेक्ट खालामदोंमोन बड' बा एसामिस होननानै। दा जायखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदों बेयावनो एग्जामखौ होनो मोनगोन। नाथाय मोनसे बाथ्रा बाव जे आसाम पुलिसाव नायोब्ला मोनब्रै लेंगुवेज थायो नाथाय गासैबो लेंगुवेजआनो मोनसे पेपाराव थाजोबोमोन। जुदि नैबे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव नोंथांमोनाहाय बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय जोंहा जुदि मोनब्रै थायोब्ला मोजां जागोन। आरो जुदि सिंगोल थायोब्ला हमना ला बर' होदोंबा बर'निल' थायोबा स' खायसे प्रब्लेम जानो हागौ। आरो लोगोसे नोंथांमोननि बे सेलेक्ट खालामनायनि सायाव। थ' बेखौ आं क्लियार खालामबाय। दानिया एडमिट माब्ला मोनगोन। दा जुलाइनि एबा आगष्टआव एग्जाम जायोबा नोंथांमोना जुलाइ जोबनायथिं एडमिट कार्ड मोनगोन। अब्ला नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन। आरो लोगोसे एग्जामा बबेयाव जागोन। दा नाय लोगोफोर बेवहाय 26,000नि बारा दङ भेकेन्सिया। स' अब्ला नायदो गासैबो डिस्ट्रिक्टआवनो एप्लाइ खालामदों। आरो लोगोसे बेवहाय जोंहा बेसेबां एप्लाइ खालामदों होनोब्ला जों सानना लानो हायो जोंहा बेयाव 26 लाखनि बारा जाखायो एप्लाइ खालामनाया लोगोफोर। दा हेल्थआवनो जुदि 9 लाख खालामदोंबा बेयाव 26 लाखखौ जों लानो हायो। दा ओंखायनो लोगोफोर आं आसा खालाम नोंथांमोना जाहाथे बयबो गोसो होयो। बेबायदि भेकेन्सि फैगोना इसेबां सहस नंला बा इजि नंला। खनसेनो बेयाव गोबां डिपार्टमेन्ट हाबना दङ। बेवहाय गोबां डिपार्टमेन्ट हाबना दङ 10थानिफ्राय 15थानि गेजेराव थानो हागौ डिपार्टमेन्टआ। ओंखायनो गासै 26,000 बेवहाय भेकेन्सि होनाय जादों। स' बिनिफ्राय लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामाथ' जाहैबाय 19आव जाहैबाय ग्रेड 4आ। बेनिफ्राय ग्रेड 3आ माला फैगोन बिनि सायाव डिटेल्सखौ मोनथ'वाखै। दा जेब्ला डिटेल्स मोनगोन आं नोंथांमोननो सेयार खालामखागोन। बेनिमोन आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ बिनि लास्ट डेटआ 7 जुनसिमल'सो बारा गोबाव गैला। स' नोंथांमोना खालामना लादो 7 डेज बारायदों। दा ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ थाब खालामना ला। आरो सिलेबास सिलेबास होननाय लोगो लोगो सिलेबासआ दासिमबो आउट जायाखै। आरो गाइडलाइन्सआव होनाय दंखायो सिलेबासआ जेब्ला एग्जाम जाहां जागोन अब्ला नैबे सेबा पर्टेलावनो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन माबादि प्रसेसआव फैनाय जायो।
आरो एग्जाम नाम्बारा 170 गाहाम मोननाय खोनादों आरो 150 गाहाम मोननाय खोनादों आरो 120 बेनिफ्राय 100 बे जाबाय ग्रेड लाइ ग्रेड जागोन पस्ट लाइ पस्टआव जागोन होनना बुंदों गासैखौबो ओभारअल लानानै 170 गाहाम थानो हागौ गासैबो टेस्टखौ लानानै थ' बेनोमोन दिनैनि आपडेटआ लोगोफोर बे पस्टआ स' नोंथांमोना मोजां भेकेन्सि मोनदों थाब खालामना लादो दा लोगोफोर बेनोमोन लेटेस्ट आपडेट